बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। थांनाय 15 आगस्ट खालार खालि तालिबान उदखारि हानजाया आफगानिस्तानखौ कब्जा खालामनायनि सायाव भारतनि माखासे सुबुंफोरा तालिबाना कब्जा खालामनायखौ दुखु फोरमायनायनि सोलायै रंजानाय एबा ससियेल मिडियानि गेजेरजों सापर्ट खालामनायखौ नुनो मोन्दों। बेखौ नोजोर बोनानै आसामाव गासै 14 सुबुंफोरखौ तालिबाननि जानानै ससियेल मिडियायाव माखासे पस्टफोरखौ शेयार खालामनायनि दायाव आसाम पुलिसआ हमजानाय सुबुंफोरा गुबुन गुबुन जिल्ला फारियै दरं, कामरुप आरो काछार, बरपेटा, धुबरी, हाइलाकान्दि, साउथ सालमारा, गवालपारा, हजाई आरो करीमगंजनि। हमजानाय सुबुंफोरा गासैबो मुस्लिमफोर। नैथियाव दङ। बिटिआरनि मोननै ब्याब गसाइगाव आरो तामुलपुराव थाबैनो उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो। थांनाय 15 आगस्ट खालार खालि आसाम बिजेपि दोलोनि आफादगिरि भबेश कलिताया बिटिआरनि मोननै ब्याबाव बिजेपिनिफ्राय सासेबो बिजाथि फसङालासे इउपिपिएलनो हगारना होगोन होनना फोसावनायनि उनाव बे मोननै ब्याब तामुलपुर आरो गसाइगाव बिधानसभा ब्याबफोरनि उफ्रा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ बिजाथि फसङा होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआ खेंसालियै बिजेपि दोलोखौनो मदद होलांगोन होनना। बे बाथ्राया बेसेबां सैथो दासिमबो रोखा जाथ'वाखै। बेफोरनि सायाव बिपिएफनि रावबो दैदेनगिरिफोरा खुगा खेवनाय नुनो मोननाय जायाखै। मख'नो गोनांदि बे खौराङा बेसेबां सैथो समासो मिथिसिगोन। थामथियाव दङ। गुवाहाटी नोगोराव फिन सुबुं माहारिखौ लाजि फोनांनाय जाथाया जालाङो। लांसुनिया बिफाया गावनि असे फिसाजोखौ 7 बोसोरनिफ्राय जिनाहारि खालामबोनायनि दायाव बिफाखौ पुलिसआ हमो। मख'नो गोनांदि न' भारा होग्रा बिगोमाया जेब्ला बे जाथायनि सायाव पुलिस थानायाव मोनसे केस थिसननाय जायो अब्लासो जाथाया सोराङाव फैयो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला कलकातानिफ्राय आसामनि गुवाहाटी नोगोराव थानाय पेटापारायाव न' भारा लानानै दंफैयोमोन। आसाम पुलिसआ बे जाथायनि सायाव अजद मोननायनि माखासे घन्टानि उनावनो लांसुनिया बिफाखौ हमो। ब्रैथियाव दङ। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कआव दिनै सानै मुस्लिम हौवाफोरा सासे फिसाय गोनां बर' आइजोखौ बाइकजों लाबोनानै गाज्रि आखु खामानियाव नुनायनि थाखाय रुपहि राजाबिल गामिनि रायजो राजाफोरा हमनानै सालबारि पुलिसनो हरो। मिथिनो मोननाय बादिब्ला हिन्जावनि गामिया दुरामारि गामिनि दिपाली बर' होननानै मिथिनो मोननाय जादों आरो हौवाफोरनि गामिया हलंबारि गामिनि जयानुद्दिन आरो कमल आली होननानै मिथिनो मोननाय जादों। बाथियाव दङ। फावखुंग्रि रिया ब्रह्मनि बाखनायथाव आखुथाय। जुब जुब अखा हानायनि जाहोनाव दैबानाजों न' बां बुखारलांजानानै रैखाथि बादायाव थानांनाय चिरां जिल्लानि खैला मैलायाव थांनानै दिनै बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजानाय सावथुन दिहुनगिरि आरो फावखुंग्रि रिया ब्रह्मआ अनसुंथाइ होयो। बिथांनि आरबि फिल्म प्रडाक्शन टीमनिफ्राय आइजोफोरनो दख'ना, बाल्थिन, मग बायदि राननानै होयो। रिया ब्रह्मजों लोगोआव बर' सावथुन मुलुगनि जाखांफुनाय फावखुंगुर लिंसार बसुमतारी आरो डिरेक्टर राजा नार्जारी बिथांमोना दंफायो।